हाबाफारिनि जोंहा फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 5, 6, 7, 2026 मायथाइनि बे सानथामनि हाबाफारिजों जोंनि टंला कलेजनि सोलोंथाइ फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ लोगोसे 51थि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बे जर'खायै थान्दै मेल खुंनो थाखाय बेहाय टंलानि सोलोंथाइ फोथार लोगोसे टंलानि जानाखि प्रेमिसेस बेहाय लानाय जादों। बेहाय जोंहा गिबि सानखालि फुंनि 8:30 जोंनि गुबुन गुबुन माने खामानि हिसाबै गिबियै जोंहा मेन गेट बेखेवनाय लोगोसे पेन्डेल स्टेज डाइनिं हल आरो गेस्ट हाउस बिदिनो एक्जिबिसन आरो जोंनि जिनोखि डेलिगेट केम्पफोर गासैखौबो बेखेवनाय जागोन। ओंखायनो बै सानखालि जोंहा 12 बाजिसिम जोंनि जिथुनाखि प्रग्राम बेहाय थागोन। बिनि उनाव 12 बाजिनि उनाव जोंनि गेजेराव थान्दै बिथांमोननि जानाखि रेजिस्ट्रेसन 2 बाजियाव लानाय जादों। 2 बाजियाव जोंहा डेलिगेट माने रेजिस्ट्रेसन जागोन। बिनि सिगांनो अबयसे मोनसे खोथा जे उदालगुरि जिल्लानि थान्दै जखनथाइखौ सानसेनि हाबाफारिजों जिहेतु बिथांमोना लादों, फुंनि बाहागोआवनो बिथांमोना लादों। फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगोनो बिथांमोना थान्दै मेलखौ बेहाय लादों। दा ओंखायनो 2 बाजियाव जिहेतु रेजिस्ट्रेसन जानायनि उनाव बेलासिनि 4 बाजिनिफ्राय बिथांमोननि थान्दै जखनथाइया जागायजेनगोन। बे थान्दै बेखेवनो थाखाय जोंहा ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लाय बिथांखौ लिंहरनायखौ जों मिथिदों प्रग्रामनि गेजेरजों। लोगोसे बै सानखालिनो बिथांमोननि डेलिगेट सिटिंआ जागायजेनगोन। दा ओंखायनो बै साननि उनाव जोंहा 6 फेब्रुवारि खालि फुंनि 7:30 जानाय लोगो लोगो बेहाय जोंनि डेलिगेट बिथांमोना मर्निं प्रे खालामगोन। लोगोसे 8 बाजियाव फ्लेग हस्टिं खालामगोन बिथांमोना। जोंनि मानगोनां दिपेन बर बिथाङा फ्लेग हस्टिंनि गेजेरजों जोंनि 33 माने जिल्लानि जा फ्लेगफोर बेफोरखौ गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट गुबुन गुबुन माने आफाद माने सारा मुलुगनि डेलिगेट बिथांमोननि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बिथांमोना बेखेवगोन। एबा थान्दै दोननायनि बेबस्थाया जिहेतु जोंहा बेहाय जिहेतु सर्ट टाइमाव माने 1.5 मासनि गेजेरावनो जोंनो माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जखनथाइखौ बिथांमोना जोंनो बेहाय खुंनांगौ होननानै जों आरसि दानानै फैदोंमोन। बे हिसाबै जों खोब खम सम मोनबाय। बे खम समनि गेजेरावनो जोङो मोनसे बेबस्था खालामदों जे जिहेतु जोंहा टंला कलेजा मोनसे गिदिर मोनसे कलेज माने जोंनि सारा बिटिआरनिनो गेजेराव 3 स्ट्रिम गोनां मोनसे कलेज। लोगोसे बे खाथि खाला थानाय माने पावार हाउस मोनसे दङ। बेहाय जोंहा 6टा माने नयं बिल्डिं गिदिर गिदिर बिल्डिं 6टा दङ। दा बे गासैखौ जोङो माने डेलिगेट एबा थान्दै बिथांमोनखौ दोननो थाखाय जों थिग खालामदों। आरो खाथि खाला जोंहा UN एकाडेमि दङ। जोंनि गेजेराव माने लम्बोदर सहरिया बर' मिडियाम हाइ स्कुल दङ, सुमापारा हाइ स्कुल दङ आरो टंला हायार सेकेन्डारि दङ। बिदिहाय जोङो दोननो थाखाय बादा हिसाबै एक्सट्रायै जोङो लुवालासिनो बेहाय जोङो थिग खालामदों। बेसेबांसो पार्सेन्ट खामानिया गराखै? जोंनि खामानि हिसाबै जोङो दिनैसिम जोंहा 70% खामानिया अलरेडि जाबाय। बे साननैनि गेजेराव जोंनि गासै जेनेबा गिबियै बुंनांगोन जे जोंनि जिथुनाखि पेन्डेल स्टेज लुनाय अलमस्ट माने कमप्लिट होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। गुबुन फारसेथिं माने एक्जिबिसननियाबो मथा मथि 80% खामानिया जाबाय। आरो डाइनिंनि खामानिखौबो माने मथा मथि लुनाया जाबाय। गुबुन गुबुन जेरैहाय माने जोंनि गेट होनाय एबा आलासि बरायनायनि थाखाय जिखिनि माने फिसा फिला खामानि बे खामानिफ्रा सोलिबाय थादों। जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाखौ खावलायदों जिहेतु उदालगुरि जिल्ला होनना बुङोब्ला उदालगुरि जिल्लानि सिङावनो टंला बे मोनसे मैखोम जायगा। गुबुन गुबुन हारि माहारि जाथि धोरोम थानाय बे मोनसे जायगा। बे मोनसे माने मिनि इन्डिया होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। ओंखायनो बेबायदि जायगायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि
थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों एबा जों माने साग्रिद जानानै दङ। दा ओंखायनो आं खावलायगोन जे जोंनि गेजेराव उदालगुरि जिल्लायाव मोननै साब डिभिजन दङ, भेरगाव साब डिभिजन प्लास माने उदालगुरि साब डिभिजन। गासै मोननै साब डिभिजननि लोगो नांनानै जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट। दा डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो उदालगुरिया मोनसे मान मर्यादा गोनां जिल्ला एबा डिस्ट्रिक्ट। दा बिनि साफ्रोमबो आनसलिक कमिटिनि रायजो राजा, आनसलिक कमिटिनि बिबानगिरि बिथांमोन, जोंनि सुबुंफोर गासैबो जोङो ज'नो साग्रिदै जोङो थान्दै बिथांमोनखौ बरायनो थाखाय जों रेडि जानानै दङ। बिनि गेजेरजों आं खावलायबावगोन जाहाथे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट आरो सारा मुलुगनि जोंनि बर' हारिया जोङो गावनि जखनथायाव एबा थान्दै मेलाव फैनानै बयबो लैहोर लैहोर बाहागो लानांगो। धोरोम बासियालासेनो, माहारि बासियालासेनो गुबुन गुबुन हारिनि, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो आं बेहाय बाहागो लानो थाखाय खावलायदों।